नै माबायदि गेमा माबायदि गेलेयो आं सोबानाया बे नङा सोबा जानाया सासे गथ' फिसा दङ दाख्लुखौ बिदि गेलेबाय थाबा मानसि जागोन गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आंहाबो गोबां लोगोफोर दङ नोंथांमोना आंनि लोगोखौ इउटुबाव नुवा आंनि लोगोफोरा दिनैसिम रावबो बदनाम जायाखै आंल'सो बदनाम जादों बे भिडिअनि जोबनायाव आं फंनैसो बाथ्रा खोन्थागोन मैया जों मा नुनो मोनदों सासे बर' सिख्लाजों सासे बांगाल हौवा अन्थाइ थाफायाव जिरायना थानाय बेनिफ्राय जोंनि बर' सेंग्राफोरा भिडिअ बानायनानै हगारना होदों आं बेखौनो बुंनायदों जोंनि बर' सेंग्राफोरखौ जाय बर' सिख्लाया गुबुन हारिखौ मोजां मोनदों लाइन मारिदों बेफोरखौ भिडिअ बानायनो गोनां जेबो दरखार गैया थैनो हो बुथारजाथों बैफोरबायदि बर' सिख्लाया बुथारजानायाव जोंहा जेबो लस गैया थैथों बुथारजाथों आंनि साननाय दे बे रावखौबो बेफोरबायदि बर' सिख्लाया गुबुन बांगालफोरजों गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै फानजाथों बुथारजाथों आलाय सिलाय खालामजाथों जेबो दरखार गैया जोंहा बादा होनांगौबो जेबो दरखार गैया मानो आं मानियो नंगौ नोंसोरनि साखाथियाव बांगालफोर दङ नाथाय दिनै नोंसोरो ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुयो बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै आलाय सिलाय खालामजानाय मालाबा बुथारजानाय कन्टिनिउ नुयो मास मोननैजों मास मोनथामजों जों उन्दैनिफ्रायनो नुबोबाय गुबुन हारिजों जुलि जायै जायै आलाय सिलाय खालामजानाय बैफोरबायदियावबो जोंनि बर' सिख्लाफोर दंबयो नुनानै खोनाखानानैबो जोंनि बर' सिख्लाफोरा दाबो गुबुन हारिजों अन्थाइ थाफायाव जिरायनानै लाइन मारि हैबोयो दरखार गैया बैफोरबायदि सिख्लाखौ बादा होनानै भिडिअ बानायनानै हगारनानै लाइन मारिनो हो बुथारजाथों जेब्ला आलाय सिलाय खालामजाखाङो बुथारजाखाङो बेनि उनाव बैसोरनि बिमा बिफाफोरा ससियेल मिडियायाव गाबफैनाङा आंनि फिसाजोखौ उमुगा हाबा खालामदोंमोन उमुग जाथिया दिनै होखारबाय दिनै आलाय सिलाय खालामबाय दिनै बुथारनानै गारना दोनबाय दिनै गोमानानै थाबाय दिनै फानजाहैबाय बैसोरनि बिमा बिफाया ससियेल मिडियायाव फैनानै गाबफैनाङा दाखालै बावै ओरै जादोंमोन ना सानजाहा बिसोरनि बिमा बिफाया गाबफैदोंमोन ना ससियेल मिडियायाव बुथारजाखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव गाबफैदों ना बैफोरबायदि गाबफैनाङा दिनैनि दिनाव बर'जों बर'नो संसार जानायाव जेसेबां प्रब्लेम मैया आंनाव मोनसे कल फैदों बेंगालरनिफ्राय 17 बोसोर रायजो जाबाय हिनजावा खेबनै खारखांबायनो जेबो फरायनायबो नङानो जाम्बिनो देलायनायल'नो बेनिफ्राय गुबुन हौवाजों खारबाय आरोबाव बेनिफ्राय आंनाव कल हरदो भिडिअ बानायदोंमोन आदा फंबाय आं भिडिअ बानाया 17 बोसोर जुलि जाखांनायनि उनाव सानै गथ' थानाय हिनजावा खारदोंबा बेखौ आं भिडिअ बानायगोन फंबाय होनना बुंदों आं भिडिअ बानाया नों मा खालामो खालाम फंबाय नों बेनि बागै साननाङा होनना बुंहरदों फंबायखौ अब्ला नाय बर'जों बर'नो संसार जानायाव एसेबां प्रब्लेम गुबुन हारिया सानफ्रोमबो आलाय सिलाय खालामनायखौ नोंसोर नुखागासिनो दङ थेवब्लाबो गुबुन हारिजों लाइन मारिहैबोयो मारिथो थैनो हो दरखार गैया रायजोफोर आंनि साननाय दे बे थैनो हो फानजाथो जेराव मेराव लांनानै फानजाथो आलाय सिलाय जाथो नुखा खोनाखा जेबो हुसियार जायाब्ला जि जायो जाथो बेवहाय जोंहा दुखु मोननांगौ बा बिसोरखौ भिडिअ हगारनानै भाइरेल खालामनांगौ मोजां खालामनांगौ बेनि बागै जोंहा साननांगौ जेबो गैया जों जोंनि खामानिखौ मावबाय था रावखौबो बादा नाङा बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि गेजेराव गोबां रेप केस जागासिनो दङ जायफोर बर' गामिफोरा खाथि खाथियाव बे बांगालफोर दङ मा दङ एसे हुसियार खाबदान था खुनु गेरेन्टि गैया बिसोरो गुबुनखौबो बुथारफागोन गावबो थैफागोन खुनु गेरेन्टि गैया बिसोरजों सोरबाया लेखा फरा फरायनायबो जेबो गैया फिसा जेव जेव बिसोर थैनोबो गिया गुबुनखौबो बुथारलांनो गिया बिसोरनाव जेबो जोंनियाव बे साखाथियाव थानाय गोबांनियाव गोबां नलेज दङ गियान दङ नाथाय ओरैबायदिबो दङ बिसोरनि गेजेराव बिसोरो गावबो थैगोन गुबुनखौबो बरबाद खालामफाजोबलांगोन बेनिखायनो साखाथियाव थानाय बैसोरनि साखाथियाव थानाय बर'
सिख्लाफोर हिनजावफोर मोना दथायाव बेरायनाय नोंसोरो साबधान जा गोबां बेंग्रा बेंग्रा मानसिफोर दङ जेबो रोङि मानसिफोर दङ थैनोबो गिया बिसोरो बेफोरबायदि मानसि दङ साबधान जा मोजाङै था आरो फारसेथिं जेसेबांनो बेफोरबायदि रेप केसनि सायाव सरकारा जेसेबांनो गोख्रों राहा लादों एसेबांनो बेफोर केसा बारा जादों आसरित बेनिखायनो आं सानो डाइरेक्ट बेफोरबायदिखौ बल फिल्डफोराव लांनानै खाबदावनानै डाइरेक्ट सुट खालामनानै गारखानांगौ अब्लासो तालिबाननिया सिखाव खावब्लाबो आखाइ दानस'ना होयो खाबदावनानै गावथारो तालिबाननिफोरा आफगानिस्ताननिया माबायदि सिखाव खावब्लाबो आखाइ दानस'नानै देखायदोंमोन ना साननैसो जेसिपिजों टाउनाव आलायनानै मा खालामो गावनानै देखायो बेफोरबायदि जोंनियावबो माला खालामगोन जोंनि इन्डियायावबो खालामनांगौ बेफोरबायदि आंथ' किम बायदि जानांगोन ना किम बायदि जानांगोन लिडारा खानाय बैनि जायगायाव खानायखौबो माने जानला मोनला लानो मोना किमनि जायगायाव खानायखौबो जानला मोनला सिननो मोना दांजागोन बेजों ओरैबायदि बेनिया रुल्सआ बेनि बायदिनो सोलिजोबनांगौ डाइरेक्ट सुट खालामगोन बे जानला मोनला खानाय सिनब्लाबो बेफोरबायदि रुल्स दं बेनियाव जोंनि इन्डियायावबो बेफोरबायदिखौ फोजोबनो थाखाय बेफोरबायदि रुल्स खालामनांगोन हायो इजि जाय रेप खालामो बेखौ डाइरेक्ट नायजोर सुट खालामनानै देखाय गावनानै देखाय अब्लानो गुबुनाबो दद्रलांजोबगोन आथिङाव गावलाय आखायाव गावलाय गाव खाबदावनानै गाख्रबबाय था 2 घन्टा 3 घन्टा गुबुना मानो गिया खेबसेनोबो बुथारबावनाङा बिदि खालामजोबनांगोन रेप खालामग्राफोरखौ दा आङो जोबनायाव मा बुंनो नागिरदोंमोन आंहाबो गोबां लोगोफोर दङ नाथाय आंनि लोगोफोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय सब आलादा बेनि गेजेराव आं बदनाम जादों नंगौ आंनि लोगोफोरखौ नोंथांमोना नुवा बेनिफ्राय आंखौ जायफोरा गाज्रि मोनोमोन जाबायदि बाथ्रा बुङोमोन देखायोमोन दिनै साबेसेया बदनाम जाखो नुजोब्बायना 2 बोसोरावनो बेयावनो जोङो मोनथिनानै मोनो बेवहायनो जोङो गोबां मेन्टेलिटि नाथाय आंनि लोगोफोरा खामानियाव बेस्थ' थायो बिजि थायो खामानि मावो नाथाय आंल'सो बेनि गेजेराव गाब्र'दों दा आंखौ मिनिनायफोरखौ नुबाय खैजोन नुखो नोंसोरनो बुं साबेसे नुखो लारि जमा नुदोंना आं मिनियाखै बिसोरखौ नाथाय नोंसोरनो नाय आंखौ गाज्रि मोनो ना नंगौ आंखौ 100आव दाबो 80% मानसिया गाज्रि मोनो नाथाय नोंसोरनो नाय साबेसे मानसिया लारि ससियेल मिडियायाव गाब्र'खो नुदों दा बैसोरथ' आंनि लोगो नङा सासेबो नुदों आंनि लोगो नङिफोरा माबायदि गाब्र'जोबदों आंनि लोगोफोरा दिनैसिम सासेबो ससियेल मिडियायाव गाब्र'वाखै इउटुबाव गाब्र'वाखै बेनो बेयावनो जों मोनथिजोबो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द